Welcome back guys. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। आखायाव साथा लाखाबाय, ओमफ्राय दायो जोङो थांनोसै एम्बु बुथारनो। दासो ओंखाम जाखांदों नालाय एसे गोसावबाय थादों आरो बिनि थाखाय सरि। दायो अखा हाहां हांखाय जोङो थांनोसै एम्बु बुथारनो। एम्बु बुथारनो माने बर' जायगायावथ' बारा जानला मोनला एथ'बां एम्बु थाया नालाय, बेखायनो जों थांगोन। थांनानै हारसाफारायाव माने हारसाफाराबो जानो हानाय, मिरिफाराबो जानो हानाय। अबयसे मिरिफाराफ्राव बांसिन थायो होननाय खोनादों, माने मिरिफाराफ्रा बांसिन लेथ्रासिन थायो नालाय, बेनिखायनो जों थांनोसै, बुथारनोसै, लाबोनोसै, जानोसै, नोंथांमोननो देखायनोसै। अके, स' लोगोफोर, बाइकखौ साबि सोबाय, साबि सोनानै अन खालामखाबाय, जास्ट माने सालायनोल' बाखि ना। अब्ला एसे सिनेमेटिक भिडिअ नायबावदोलाय। गाइस, माने सानै लोगो फैबावदों आरो बेवहाय ना। बेयाव माने ओरै बे जोंनि स्कुलमोन नालाय, बेयो जों उन्दैयाव फरायलांनाय। ओमफ्राय दा सानै लोगो दं आरो नै ओरै दं मिथिंगा दं, ओरै सोमावसार दं। अब्ला लोगोफोर, जोङो सफैबाय। सफैनानै ओमफ्राय नै बेवहाय जोङो बाइकखौ पार्किं खालामबाय आरो ना। ओमफ्राय बेवहायनो जोङो माबागोन, दसे थानानै बे जेब्ला साना हाबजोबगोन अब्ला जोङो सिखाराव ओंखारगोन आरो आवगायगोन। ओमफ्राय ओरै माबा दंखायो, मना सना लाखाजोब्बाय, मनायावनो गासिबो सामान दंजोबो आरो ना। अब्ला नायबाय थादो लोगोफोर दिनैनि सिखारखौ। साना हाबनायालाय हाबबाय आरो ना, ओमफ्राय 2 घन्टासो जाबाय जों ओरैनो थाबाय थानाया। ओमफ्राय दायो नागिरनायखौ स्टार्टबो खालामाखै, स्टार्ट खालामहांदों। ओमफ्राय बाइकखौ माने सोरनिबो न'आवथ' सोना दोननांगोन ना, नङाब्ला एसे थिग गैया। बेनिखायनो बाइकखौ सोरनिबा न'आव सोनोसै, ओमफ्राय सुरु खालामसै। लोगोफोर, जोङो नागिरबाय दै, नोंसोर गासिबो सिरि नायबाय था, एकदमबारे सिरिथार नायदो। नै बेसे एम्बु मोनबाय जोङो, मना गेजेरसो जाबाय। अब्ला लोगोफोर, जोङो थांनो ओंखारबाय। टाइमा 9थासो जासिगोन, ओमफ्राय थांसै जोङो। मिथिंगा दं, मिथिंगायाबो जोंना डाइरेक्टरा मिथिंगायानो जाबाय। जोंना मना गेजेरसो मोनखाबायलै, जाबाय दिनैनिया। लागायसै ना मा होनो? अब्ला जों न'आव थांबाय थानोसै। जुदि नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो दाबाव, जाहाथे आङो नेक्स्ट लेभेल जानो हायो आरो बेबायदि हर हराव आरोबाव एम्बु बुथारफैनो हायो। फाइनालि नै बिसोरखौ मोनजोब्बाय आरो बे गासिबो खि 3 सेरसो जागोन खोमा ना बियो ना बारगोन? 3 सेरसो जागोन आरो रानगोन, राननानै बाद बाखिखौ माबायाव सारायफ्राव होआ बे।